लोगोफोर आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय मोनसे गोदान भिडिअजों नोंथांमोननि सेराव नुजाफैलायबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै फिथाइ सामथाइ जानाय। नोंथांमोना बिदिबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो, आं जालांबाय थासिगोन दे। नै आपेल, कमला, थालिर, बे बैग्रि आसार, ओमफ्राय नैबे दालिमनो। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय नैबे माबा मा होनोमोनलाय माबा रोसि नालेंखर, नै नालेंखरबो दंना आपेल। नालेंखर bagus bagus dong. Dalim. Bagi dasar ya. Komla. Nalengot. Tapi sudah keren. Saya berapa bagiannya?
लोगोफोर आं बेखौ जानो हाजोबासै माखासे जाजोब्बाय नालेंखरखौ जाजोब्बाय आपेल थालिर बेफोर गासैखौबो जाजोब्बाय दालिमखौबो ओमफ्राय नैबे खमलाजों बैग्रिखौ जानो हायासै आङो गोखैथार आरो खमलायाबो दासो बारा मोनाखैना बेखायनो गोखैथार बारा गोखैद्राय नङा नंनाया एसेल' गोखै आरो गोदैहांबो गोखैहांबो बैग्रियाबो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन बाय बाय